मा जाया एफा गोबावलाय 7 मिनिट गाहाम जाबाय नेना 8 मिनिट गाला होनदों ओइ मिथि बुं रायलायदो मावजि गावदां मा खालामदों गावदां मा खालामदों मा खालामदों गावदांदां दिनै नटिफिकेसन फैयाखै थै ब्रा नटिफिकेसन अल नंला नामा नटिफिकेसन हाबलालै दाना बोरै जाखोथाय दिसप्लेयावबो नेट गैयाबा बिदिनोलै हाबा नेट गैयाबा आं नागिरना फैदों आदसा आलु हादों ए खम जारला दाना नटिफिकेसनानो 5 मिनिटनि उनावसो ख्लं हाबहैग्रा जाबाय ने नटिफिकेसना नङा माब्रै जाखोथाय ना मा होनो थेंक इउ लाइक होदो दे अननानै हेलौ लाइक होबानो जाबाय दे ना मा होनो ओमफ्राय मा होनदों आलु हादों गारमा साबाय आंना रायज्लायनो हाया होनदों ए दहाय ने दहाय रायज्लायनो हायाखि हा रायज्लायनाया गारमा सादों दा आंजों रायज्लायनो हाया होनखो ना लिरनायानो हाया जाखो खम जारला मा जाबावनोसै नंगौ दां होनदों नोंगौदां होनदों बिदिनो 5 मिनिटनि उनावसो फैग्रा जाबाय दाना सोरनाबा बिदिनोसो नटिफिकेसना हाबो बोरैबा जालायलांबाय ने सानै दं साथाम फैदोंमोन सासेया थांबाय सोर जिखुनु गोजौनिया सिगां फैग्रोदों आंनाव गोजौनि सासे फैग्रोदोंमोन बिदिनो आरोना ओमफ्राय थांबाय आरोखि नायनानै थां नायफैयो बिसोरो गोजौनियाहाय साला आंना एप्लाइ फैदोंमोनलै स्टार एप्पोल स्टार एप्लाइ फैदों बेखौ हिन्दीनि बुंनांगौनो 5 मिनिटनि भिडिअ हगारनानै होनांगौनो मा माखौ इदिट खालामो बेखौ आरोखि बिनि एप्लाइ फैदों हिन्दीनि रायलायनांगौ आरोखि ओमफ्राय बेखौ क्लिक खालामनानै हरबानो जाबाय आरो आं कपि खालामनानै रायलायनांगौ बोरैबा बोरैबि रायलायनांगौनो बेखौ हेल' दस्त' हेल' एकटर ये मेरा चेनेल है और मेरा नाम दिङा ब्लग है ये मेरा चेनेल है होननानै बुंनांगौनो ओमफ्राय बेखौनो माब्रै भिडिअ इडिटिं खालामो आङो ओरैबायदि खालामो आङो कपिराइट भिडिअ क्लेम लाबोआ आङो डाइरेक्ट वाइटि स्टुडिअआवहाय थांनानै मिउजिक लाबोयो होननानै हगारनांगौ आरो बिदि होनदों ओमफ्राय बेनिफ्राय बेखौ कपि खालामनानैहाय बै माबाखौ ससे इदिटिंखौ देखायनांगौनो ओमफ्राय आंनि चेनेलखौहाय मनिटाइस खालामनानै होयो बेखौनो आं आसा खालामबाय होननानै लास्टाव दोननांगौ आरोना भिडिअखौ ओमफ्राय पाब्लिकआव होना आनलिस्टाव दोननांगौनो बिदि खालामनांगौ खम जारला आंना भिडिअ'आ माबोरै बानायबावनांगौ बेखौ बानायहोनांसिगोन सोरबा गोरोंफोरनो खाथियाव मानसि गोरोंफोर गैयाब्रा लोगो हमनोबो रसमा मोनहाबो खारबाय बिसोरबो रोंगौमोन नामा फाग्लाफ्रा ओमफ्राय मा होनदों खोनादों गारमा सादों गुजुनाया आं दहायहाय जा गुजुदोंथ' नोङो एखे माबोरै जाबावनांगौ ओमफ्राय ओरै रुमाल खाथाया दिनै जा आलादा नुदोंलै नोंखौ हले बिउटियाव होनानै होबायना नोङो एखे गुफुर गावदां फुंनायनाय नुदों ना माब्रै जाखो बिदि नुबाय आरोना ओमफ्राय आं बानायदोंना अब्ला होनदों हा ए बानायदोंना अब्ला होनदों औ बानायनांसिगोनथ' थेंकिउलै उनाव फैदों नानि फैदों नानि उनाव हेल' नैलै गान दामलायबाय सं दामलायबाय आरोना बिराद गोजानाव नानि उनाव थेंकिउ लाइक दन थेंकिउ होननानै उनाव मा खालामनाय दङ राजा होनदों मा खालामदों नै रायज्लायदों ओरैनो थाव राननायाव फैदों आं बारियावहाय फैदों नानि उनाव नोंहालाय मा खालामनाय दङ दे आंबो ओरैनो दं नै दायो लाइभ रायज्लायनोसै होननानै रायज्लायनो लुबैनानै फैदों आरोना बिदि रायज्लायनो लुबैदोंमोन आं नोंसोरजों ए बानायदो मोजाङै अब्ला खेल लाना होनदों इउटुबाव नायै बानायदोंमोन आं
बानायनो नागिरदों ओमफ्राय न' सिङावसो बानायनांगौ माबाखौ भिडिअ'खौ। ओमफ्राय मा होनदों आगैया उन होनदों मैया सेंग्राफोर सिख्लाफोर दंमोनलै नानि नानि कि अनु आइदै जा फाग्ला फाग्ला कमेन्ट नोंनियाव आङो कमेन्टखौनो गारनो हाया आं नोंनियाव थांबा मिथिगौना मानोना जे रायलायग्रा मानसिफोर फैयोलै बाब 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 कमेन्टखौ फरायथाव जाखायालै अबेबा समाव दे नोंनियाव जा नांलायगोन सोरबा सोरबा आइस फाग्ला गोजाखा आब' समायना आब' होनदों नानि उनाव ओमफ्राय अब्ला वाइटिफोरा जानांला आरो नोंना हो आं बुजियासै गाला होनदों वाइटि आंना गासै 2000 जाबायगोनलै मोनसेयावहाय लं भिडिअ'आवहाय 2000 जाबायदां टटेलै 2000 जाबायगोन ओमफ्राय आं मोजाङै नुवासै आरोखि ना नायासै आं आगै उनु मा ओंख्रि सना होनदों जानो मिथिया सोंहरलायदो जोंहा नानि उनु ओमफ्राय आंबो नायखोमाना फैदों नानि उनु मोनखौ होनदों ए मैयाहायथ' मोजां मोजां कमेन्टआ दाखा कमेन्टआ नानि उनाव उन्दुलांबायमोन नामा फे फे हां लालायलायनाय मानसिफ्रा जि बेथाब बेथाब कमेन्ट गारलायो ओंखारदेरनो बायोलै आं बिदियाव नुबा खम जारला कमेन्ट गारदेर हरबा गिलायलाङो आं नोंबो दं होनजानाय अब्ला नोंना मनटाइस जासै आरो हो आं बुजियासै गाला होनदों जासिगौमोनथ' अके जाहांहां जाबाय जाहांहां मनेटाइसआ एप्लाइ खालामखांबायमोन आं खनसे दा स्टार आपडेट भिडिअ जानानै दङ आरोना सेलारिनिबो माबा देखायदोंमोन अपसन देखायदोंमोन आं बेखौबो अपेन खालामदोंमोन सालला उनाव मोनसे भिडिअ होबाय कपिराइट क्लेम फैबाय बेनिफ्रायनो आनमनिटाइस जाबाय साला बिदि जादों खि मिथिबायना होद सं दामबाय लोखि रायज्लायजाला नामा गोगोम ख्रिस्टमासनि दामदों ओमफ्राय मा होनदों अब्ला नोंना मनटाइस जानोसै आरो हो आं बुजियासै जानोसै आरोना आंनाबो जानोसै ओंखायनो नाजाबाय थादों आं नों थिननायखाय जानुवारियाव जाहैनो हागौ एखे जानुवारियावहाय जाहैगोन खोमा जानुवारिसिम देट बिदों आरो लास्ट देट जानुवारियाव जाहैनो हागौ जिखुनु आङो माने ओंखायनो नाजादों आरोना जाहां जाहां जानायखायनो दा ओमफ्राय माला जाफिनगोन अब्ला होनदों जानुवारिसिम डेट बिबाय आरोना बेखौहाय आङो खालामहोनांसिगोन थाबनो सोरबा गोरों दङबा आङो माने आंनो बानायनांगोन भिडिअखौ थाबनो हिन्दीनिसो बुंनांगौ आरोना हिन्दीनिसो रायज्लायनांगौ जायो इंलिसनिथ' रोङा नालाय हिन्दीनिसो रायज्लायनांगौ 5 मिनिटनि बारा जाया आरोना 5 मिनिट फुरा भिडिअ'ल' नांगौ आरो बेनि गाहायावब्लाबो जायो होनदों 4 मिनिट साराय सारि 5 मिनिट बिसिम आरोना 6 मिनिट नङा वाटसाप ग्रुप दंबा बाथ्रायनानै हामादों इउटुबावहाय खोन्थाहरनानै एप्लाइ खालामनांसिगोन थाबनो आंना गासिबो अलरेडि जाखाजोब्बायमोन आरोना आरनिं थार्निंबो जाजोब्बायमोन आरो आं एप्लाइ खालामनायाव मोनसे कपिराइट लानानै बिराद दुखु मोनदों आं ओइदिनखालि मिथिबायना बेनि थाखायनो आङो सोरजोंबा गाज्रि मोनजाबाय नायलाय दासिमावबो आरोना थाब थाब जाथोंसै देखि जानांगौ जायोब्ला बेजोंनो सालायनानै जानो हागौमोन आरोखि ना माबा मोनसे भिडिअ जानला मानला भिडिअ लाबोबाय थानो आरोखि ना जुदि आरनिं जायो आरोखि अब्ला माने कमेडि टाइपनि लाबोगोन ओरैनो मोनसे प्रब्लेम जादोंना आंनाव इदिङावहाय बै मिउजिकखौ 5 मिनिट भइसखौ आङो साउन्डखौ भलियामखौ
मिउजिकनि भलिउमखौ मोनबायाव दोनोब्ला आंनि माथोआ गोमायो आरोना आंनि माथोखौ होयोब्ला गोमायो ओमफ्राय दा मोननै भिडिअ'a बिदि जानानै दं आंनावहाय बै मोसौ गुमनायनि नाराबारिनि रायलायनाया मोनसे गोमाबाय ओमफ्राय दाखालि 9 मिनिट 10 सेकेन्डनि भिडिअ'a मोनसे गोमाबाय दाखालिना जारला 5 मिनिट 5 नाथाय आं बेयाव बैखौ 5आव होदोंमोन बेखौ 5आव होदोंमोन आरो एबार 10आव होनांसिगोन भलिउमखौ होनबासो जासिगोन बेखौ खेल लादों आं माथोआनो ओंखार आङो गावनि भिडिअ'खौ दस्रा आइडिजों चेक खालामबाय बेयाव फुल क्लियार रायलायनाय ओंखारबाय ओमफ्राय बिदिनो अखानायै नायफिनबाय आङो साला माथोआ अफ जाफिनबाय बियो नायफिनलाय नोङो खेबसे बै भिडिअखौ नायफिनलाय माथोआनो अफ जाफिननानै दं होबायलाय हारसिंनो अफ जायो साला खेल दे खेल लायै लायै बानायदो एबार होनदों होनदों आजा खिथु गोजा होनदों औ आजा होनदों आरोना दा थेंकिइउसै गोजोननाय थाबाय आदा वेलकाम गुमै खावसे हाय होनदों जादो जेबो खोनाया थब्ल' जेबो मा खोनाखै पापि सौख्लायसै आं नोंखौ माखौ खोनायाखै होनदों मोरोन थैनो रोङै खोमा बेंगि सावथाल खोनायाखै नामा सुनि माखौ खोनायाखै नों खोन्थालाय फैदो हेल' लाइक दन थेंकिउ वेलकाम मेदाम गोजोननाय थाबाय मादै होनदों अ नन थेंकिउ लाभ हरबाय पापि माखौ खोनायाखै खोन्थालाय आंनो ओमफ्राय मालाय लाइन मारिना मालाय लाइन मा बैनाय खावसे दिसथाब हा मालाय लाइन मारिनायाव बैनाय खावसे दिसथाब जानांगौ मानि दिसथाब जारला दिसथाब नामा सोर लाइन मारिखो गुमै खावसे लाइन मारियाखै थब्ल'नि चेनेलनि खोथासो रायलायदों जों होनदों मा खालामदों मादै होनदों जानो सोंलाय मेदाम मा खालामबाय दङ गुसुथारनाया बोथोरा दिनै दहाय सान्दुं जा दुंदों आरोना बेयावनो दुगैनो मोनबाय मा खालामदों मादै होनदों सावथाल बेंग्रि सावथाल बेंग्रि बे मेगनखौ नायनो नागिरबाय थाबाय आङो देखाया फाग्लाया सौख्लाय हरदोंलै सौख्लाय हरदोलै नायनो होनबाय थाबाय आङो खनसे होनबाबो बुजियाब्रा साला सुआबा देखायथाराखिसै इमोन फाग्लि सालबुरिया साला दिनै खिन्थु आलदा किउट नुदों पापिखौ मोरोनखौ सुनिखौ बिराद किउट देलायखादों दुगैखांनानै फाग्लि गथ'आ सावथाल हारामिया ओमफ्राय मा होनदों गुमै खावसे सोर सावथालि जाखो होनदों आदसा खोनाखादों होनदों ए आदसा खोनादों नोंहा बांगाल बोराय गुमै खावसे ए आदसा जानो सोंदो दं नै फान्थाव सावदों आं अराव मेदाम फान्थाव सावदों आरोना बाथोन जानोसै गुदुंनो गोथावलै मेदाम बिराद गोथाव जायो आं फैना रायलाय फलायदों हा आं फैना रायलाय फलाय रायलायफ्लादों आदसा मादै फान्थाव होनदों फान्थाव सावदों गोथावलै फान्थाव सावनानै बाथोन देनांगौ थुनांगौ आरोना थुख्राबा बेरफुयोलै थुनांगौ जायो मा ओंख्रि मादै होनदों बेनोथ' होनदों आरोना मा ओंख्रि बेबा सोंदो माखौ मिनिखो आदिबासि मा फान्थाव गेदेरफोर दांखो बुसि फम्फानि ना मानि फम्फाया मा फम्फालै थफिया दा माखौ फम्फा होनो टमेट'खौ होनखो ना फान्थाव गोलावखौ फम्फा होनखो बुजियासां बाब फम्फानि नामा जानो बेबा फम्फानियानो खोमा
बमफांनि टफिया दा गाला गावना दाम गाला मा होनदोंलै सना दाम मा होनदों मा दाम गाला बुजियासालां दाम गाला मा होनदों होनफिनलाय दांगुला गाला गावना दांगुला मा होनदोंब्रा बुजासां ओंख्रि गैया बेल' रुटिजों आदै फान्थावखौ जानो गोथाव मोनो आं गोथावथ' आरो मेनाया गुमै खावसे आंहाबो गोलाव लानोसै बुजियाखै नों बोराय बायदि आं बर'सोलै बैनाय खावसे नंगौथ' आंबो बर' सिखोलासो गुमै खावसे आदसा फाफि नंगौ जोंहा मेदामा मा होनदों टफि उन्दैफोर फान्थाव फाय जानां होनदों ए दे मादै मिनिबाय सानै मानि बिबोनां थाना नोंसोरलाय सिना नो हाया आरो बैनाय खावसे दारिया खाथियाव ने होनदों हा गुमै खावसे दारिया ने आं सिननो रोङा गुमै खावसे होद खेरायो फामि रोङा नामा फाफि केरासिन होनानै सावलाय रोङा नामा नोङो केरासिन होनानै सावलाय नोङो मा सावनो खनसेनो स्रांजोबो खम जारला हस्लायस्लाय आरो हस्लायसो बौफ्लांबावगोनसो केरासिन होनानै साव फाफि रोङा नामा एस आदै होनदों मेदामा माखे मिनिखो माखौ मिनिखो होनदों जानो माखौ मिनिखो हमनो हाला बिसोरखौ फाफिफ्रा माबा माबि रायलायदों बिसोरो मादै नोंनि ओंख्रिखौ मिनिदों आं आदसा ओंख्रि नङानोलै होद मालाय फान्थाव सावदों ओंख्रि नङालै फान्थाव बाजा खालामनानै रुटिजों आंनो मेदाम मोनहा रुटि जायो मोना मोनायाव सानफ्रामबो ना मेदाम नोंलाय फान्थाव जाया बैनाय खावसे फाफिया जागोन ना जाया सोंदो मेदामा मिनिबाय आंबो जायो सम सम गुमै खावसे आं खोन्थाया नोंसिनो मिनिनो ओंखारो फाफि सौखिदोलै हराव जायोना सानाव जायो नोंबा फान्थावखौ आं दारिखौ हआ बैनाय खावसे होनबा सावनानै ला थफि आदा सावनानै ला होमबानो स्रेम होनलायलायगोन बे फान्थाव नालाय फान्थाव बाल औ माथो आं टमेट' ना फान्थाव गोलाव सानदों आरो दा बिसोर रायलायनायाव आं हमनो हायाखै नालाय फान्थाव नालाय फान्थाव गुमै खावसे माखासे ह होनदों फाफि हनो थिनबावदोंसो ओमहाय थब्ल होनदों ओंलै मेदाम ओंख्रि गैया होनखाबाय फान्थाव सावदों ओंख्रिखौसो होनबावबाय खायफा थाख्रमा जेनिसिखोसो खेमसि लानानैसो हयो आं बैनाय खावसे होनदों सिनो आं बैनाय खावसे थाखुमा जिनि जिनिसनिखोसो खेमसि लाना सिनो आं बैनाय खावसे आदसा नोंनि गोसोलै फाफि मादै होनबाय आं जेबो खोनायासै मादै थब्ल' रायलायनायखौ रायलायदों ना मा होनदों सौदोलै सालाखौ खाफालावनो खोनायाखै मा खालामदों खोनालायैलाय आं गय बिफाङावसो सोनारबाय आं जेबो खोनायाखै मादै थब्ल' रायलायनायखौ फिन ना फान्थाव बेनोथ' मेदाम खम जारला
मेदाम मिनिना थैगोनलै फान्थाव नालाय फान्थावब्रा ना मा होनो बेलाय पापिया ओंखारलांबाय सौख्लावदोलै बैजों फैफिनसिगोन बियो गावनि आदिजों मोनायाव जादों बे बैनाय खावसेया फुंनिसो सावोनो सावहैयोना जायो बे होनदों फुङावसो सावैना जायो ओंखायनो हरासै खमखौ पापिया अर सुदोंना मा जादों ए आङो ओरैसो दंफैयोलै थफिया दा ओरै बाहेरायावसो दंफैयो न'आव गैया उन्दुबाय खाम जाना आदसा दिनै एफारथाय नामा इसो मा होनदों इसोर आंना साव जादों आंहा बेखौ नालाय बैयावहाय अके होआसै डाबल वान नुनायावहाय ओंखायनो अफ जादों पापि खोन्थाहरखादोंना आं बेयाव अफ जादों खोमा गेजेराव थु होनदां ओंखायनो सालला ओमफ्राय खम सेसटिं बक्स मोनसे दंना खनायाव अल मेसेजाव थुबानो जाबाय ओमफ्राय आरो उनावहाय सजाया जाबाय थादोंबा बै टपआव थुफिनदोलाय बे मोननै गाहायथारनियाव नङा दे बे गोजौनि मोननैयावल' थुबाय सोलायबाय थानांगौ ओमफ्राय कमेन्टआ थाब जायाबा नारखोलाय नारखोफ्राय मानो साननानै ओरै बोख्लायो आरोना बेबायदि नारखोबानो जा बाय मादै होनबाय जा मिनिनानै जाला बे फान्थाव खोना दा मिनि होगोन नोङो मालाय दासो मादै हाय थब्ल' जोंहा सनाया मा होनदों बुं मोनबाय मादै जेला सेला खोनायाखैब्ला खि माथ'नि रायलायनायखौ खोनायाबा डाबल बेयावहाय गेजेराव खनसे थुनानै लायोबाबो खोनाखाया जिखुनु आरोखि ओमफ्राय बेनो आरोखि गुमै खावसे नोंबो खिन्थाया होनदों आदसा खम ओमफ्राय मिनिबाय फामिसना मिनिदों साला खदै रोजेलायलाय मिनिदों हाथुफ्लाव खब दोननानै खब दौहरलाय मेदाम लानो रोङा खेलाखौ ओमफ्राय मा होनदों सावथाल बेंग्रि मा ओंखायनो होनजा मारदों बे होनदों खमिलिबाय थादों आंलाय माखो खोनथि नोंनो हो फैनाय खावसे बे रायलायनाय खोनायैखौ होनदों आरोना सिरि ना माथो साइलेन्ट होननायखौ होनदों बियो जोंहा मेदामा मानो फान्थाव सुनाया गेसावसोहाय थाइसे मेदाम ट्रेक्ट'रा सोरनिमोनथाय बायोखि सना दे बायलै सना गल गल जाबाय दे सना दे गोजोननाय थाबाय गोबाव सम थानायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर दोखि दे बाय सना जोंथि एखे खोनादोंना खोनायाखै एखे बाय बाय सना दे जेबो नङा आंनाबो 50 बारखाबाय अके बाय बायसै सना दे बाय बायसै गाबोन लोगो मोनलायगोन दे सना दे खोनाला दे अके बाय बाय सना दे खोनादों सना दे सना दे बाय बाय सना गाबोन लोगो मोनलायसिगोन आरोना बाय बाय सना आं दिनै बेरायनो हानाय नंला एमबि जोब्बायना आङो बायदिसिना गासिबो बायदिसिना सिटिं खालामला जोबनोसै आं मा खालामनांगौ मा खालामा आं नागिरजोबनोसै आरोना दे सना बाय बाय गुड नाइट दे ओंख्रि संदो गाबोन लोगो मोनलायगोन आरोना आं बेरायनो हाखानाय नंला आरोना आंखौ नागिरनो रोंला सना दे बाय बाय मेदाम बाय बाय मेदाम आं बेरायनो हानाय नंला आरोना आंना एमबि गैला आरोना थेंकिउसै मेदाम थफि आदा आरो जोंथि बाय बाय
थेंक इउसै ओके दे बाय बाय सना बाय बाय औ दे चेनेलावल' चेक खालामदों दे बाय बाय थेंक इउसै बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर मेडाम थेंक इउ बाय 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 जोंथि सना बाय बाय गोजोननाय थाबाय आंबो दा मादैनावल' थासै थाना होदो दे नों थाना होदो आंनि बदलैबो थादो आरो ना आंनि बदलैबो थानानै होदो नों जिखुनु नोंना एमबि जोबजासो थायो ना मायो नों थानानै होदो फुलनो आङो थानो हानाय नंला आरोना बेरायनो हानाय नंला बाय बाय दे थेंक इउसै दे बाय बाय